लाइभआव फैदो आङो बिराद दसेमोन आं लाइभआव फैया नै कारेन्टबो थांबाय कारेन्ट थांबाय मास मोनबानि उनावसो लाइभआव फैबाय आं लाइभआवनो फैनायानो जाखाया मानो होनोब्ला इउटुबाबो खुलिनानै ओरैनो दाब्ले दोननाय जाखायो आरो बाहायनायानो जाया आंनि इउटुबाव जेबो होलाबाया ओरैनो सर्ट भिडिअ मालाबा मालाबा होयो हेल' लोगोफोर दिनै फैदों आं नै इउटुबाव फैनो लुबैनायखाय फैबाय आं एसे थांनानै थाथों होननानै इउटुबखौबो एसे बाहायनाय जाबाय आरोना हेल' गाद्रा गुद्रा गरमखाय ओरैनो दंलाबायो थालाबायदों गोबावथारसैमोन आं इउटुब बाहायिया दिनैसो बायो इउटुबखौनो बाहायनो कन्टेन्टफ्रानो गैयाना मास मोनबानि उनाव दिनैसो लाइभआव फैबाय आं ओरैबायदि गोबाव जाबायमोन आरो मनिटाइस जायाखैहाय आंना इउटुबआ बेनिखायनो आं बायो बाहायनोनो मनिटाइसबो जाया मोनबो जाया भिउसबो फैया ओंखायनो फेसबुक पेजखौल' बाहायनाय जायो फेसबुक पेजावला मनिटाइस जाबाय बोसोरसेयानो जाबाय मनिटाइस जानानै बारग'बायसो नै आंना ओरैबायदि मोजां खिलिबाय नै गायनाया हरावना ओरैबायदि साइनिं जाखायो नैबे बिलाइआ जोङो माबा जिग जाग बायदि जालायखायो थैहां थैहां जाबायमोन खालामना मोजां जाफिनबाय बिबारफ्रानो बोरायजोब्बाय नै गैला हा स्नेक प्लान्टआबो नै बिजौआवखौ गायबायना आं ओरैहाय थबस्र थबस्र' हास'नानै मोजां जादों नै लोगोफोर नाय बे स्नेक प्लान्टआ आं मोनसेल' बिजौ लाबोदोंमोन नै बिमाया नै बेनो नै बिमाया मेनना ओमफ्राय नै फेंखा होलाबायजोबबाय नै बिराद फेंखा होखायो नै बिजौआखौनो हास' हासल' गाय सिन्था गैया फेंखा होखायो ओमफ्राय नैबे मादार प्लान्टआबो नैबे जिं जिं माबा सुमु सुमु ओंखारगोन दा बिबार बायदि गोरलै गोरलै बेखौ बोखानानै गारनानैल' होनांगौ ओमफ्राय नै बेबायदि खिलिखांखायो नै हारसिं रज'खायो नै आल्थुवाथार इजिनो अखा हानायसै लोगोफोर अखा नै खोमसि जाबोगासिनो दङ ओइ जोमैया हाथोंहाय आंहा दासो गोरलै जाथि बायदि माइसुमै बेगफ्राव लांबाय गब'फुनाय बायदि गोदोनाफ्रानो हागारथों बांद्रायबाय अखा हायैया आयु ओरैबायदि गरम थानो हाया नै नाय बोथोरा जोंनिजों खोमसि जाबोगासिनो दङ नै जोमै दाखा दाखा अख्राङाव नै हाथोंसै माइ गायग्राफोरनि थाखाय सुबिदा नांगौना जोंनिलाय गायाबो फुवाबो थेवबो हाजानो लुबैयो आरो सम सम हादाबब्लेनोल' नाङा ने लोगोफोर एसे हा दाउफ्राबो थास' हानांगौमोन नै बहाय हाहैनांगौ दे अमा दङ अमा माबा लादों आङो फिसा फोरोंनायाव नांगौना
आं थास'सो हाहैनायसैहाय दोनथ'नानै दा अखा हाला हाजानाय नङा लेवार सिखाङो अखासो थाइफ्रिबाय माथो अखा हाबाय अखा लोगोफोर आं दोननोसै दे